गाखोदो दे दे मा बुलबुलथ' गाखो गाखो टाउनाव थांसै दे ओइ साबि गलांबाय ओइ थांलाय गनलायलाय दे थांबा गाखो ओइ आला गनासो गलायबाय ओंखारलाय ओंखार मोनाखै ओइ ओंखारलाय नोंसोर ओंखारजोब सानैबो ओंखारलाय सानैनाबो जायाखै ओंखार गारि हम सानैबो गारि हम ओइ हम खाथियाव जेबो रोङा गाखो मा गियान नोंसोरलाय जेबो खायदायानो गैया माथो नुबाय बुरबकफोर जाबाय नागारनायफोर